बर' हारिनि गाननाय जोमनायखौ मुलुगाव सिनायथि आरो फेहेरनो थांखि बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबा। जों थारैनो बर' हारिनि सानै बिब' बिनानाव आसागि आरो बैसागिनि मुंनि सल'बाथाखौ खोनानो मोनबोदों, जाय बिब' बिनानावा मिथिंगानि बायदि गोमो गोथां आगर फालि एरखांनायाव आखा फाखामोन। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि आइजोफोराबो दानाय लुनाय आगर फालि एरखांनायाव आसागि बैसागिनि रोंगौथि थानायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय बैफोरबायदि रोंगौथिखौ बाहायनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आइजो जौगाखांनि थांखिजों बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मावबिथांखि बेखेवनायनि गेजेरजों दानाय लुनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे जि दाग्रा दाजेम एबा आगजु रानना होनाय हाबाफारि लानायखौ सानफा एफा नुनो मोनदों। बेबायदिनो थांनाय सानखालि 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोना मोखाङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रंगिला बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टारनि बानजायनायाव जि दानायनि ट्रेनिं होनायजों लोगोसे जि दाग्रा दाजेम लानानै होनाय हाबाफारि लानाय जायो। बिटिआर सरकारा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन होननाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों बे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफ्रा सि दाग्रा बेबायदि माहारिफोरनि आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों मिथिगौ जे बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो सि दाबोयोमोन, गावनि नांगौखिनिखौ दाना लायोमोन, दख'ना गामसा बा साद्रि बेबायदि। बेनिफ्राय गेजेर ससेयाव खोब सस्थायै बाजाराव बायनो मोननायखाय लासैनो दानाय लुनाय बे हाबाफारिखौ बावलांबायमोन आरो जोंनि जि आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जि हि दानाय हुदा बेयो गोमालांबायमोन। खिन्थु बेखौ गोबां स्टाडि खालामनानै मोननो हायो जे आसलथे दानाय लुनायनि गेजेरजोंबो जों रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो हायो आरो बे बाथ्राखौ सानखांनानैनो बिटिआरनि गिदिर चिफ प्रमद बर' बिथाङा बे दानाय लुनायखौ बर'फोरनि गेजेराव आरो फोथांफिननायजों लोगोसे बेनि गेजेरजोंनो बर' जातिनि गेजेराव बर' समाजाव बर' न'खरफ्राव रांखान्थिनि गोख्रोंथि लाबोनायनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ दानाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो जों बिटिआरनि गासै मोन 40 समस्ति बेहाय मोनफा मोनफा उइभिं सेन्टार गायसनदों आरो जों मिथिदों जे प्रत्येक उइभिं सेन्टारावनो 300निफ्राय 400हालागै आइजोफ्रा ज' जानानै सि दानो आरो सि दानायनि थाखाय ट्रेनिं लानो दावगायबोदों। दिनै जों भैरबकुन्द समस्तिनि सिङावबो बे हाबाफारिनि मोनसे बाहागो हिसाबै रंगिना उइभिं सेन्टार मुंनि मोनसे उइभिं सेन्टार दानानै बेवहाय मोनसे 300 आइजोफोरखौ लानानै सेन्टार गायसननाय जादों आरो बेनि गेजेरजों दिनै बे ओनसोलाव दानाय लुनायखौ जों पपुलाराइज खालामनायजों लोगोसे मोजाङै दानाय लुनायनि गेजेरजोंनो बर' न'खरखौ फोथांना लाखिनो मोनसे हाबाफारि जों लानो हमदों। इतिमধ্যे जोंनि गोबाङानो ट्रेनिं लाबाय दानाय लुनायनि सोमोन्दै। आं गोजोननाय मोन्दों जे भैरबकुन्द समस्तिनि अन्तत आथिखालाव 300 आइजोफ्रा ट्रेनिं लानायनि ओंथियानो जाबाय जे बिथांमोननि गेजेरजों आरो दाग्रा दिहुनबावनो हागोन। बेनिखाय बे 300 आइजोनि जि ट्रेनिं लानाय बे ट्रेनिं लाग्राफोरनि थाखाय दिनै जि हि दाग्रा आगजु बिलाइनाय जागोन। आं आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंहा गोबां हि दिहुनगोन, दख'ना आर'नाइ ओमफ्राय गामसा गुबुन गुबुन सिफोर दिहुनगोन आरो बर'नि बे गाननाय जोमनायनि अनगायैबो जों मोजां मोजां कुवालिटिनि सिफोर जेरै सालार कुर्ता बानायनो हानाय, लंपेन्ट बा शार्ट बेबायदि सेलाइ खालामनो हानाय बायदि सिफोरबो पर्दा बानायनो हानाय, बिसना सादर बायदिसिना बानायनो हानाय मोजां कुवालिटिनि जुदि जों सि दानो हायो होमबालाय बेखौ जों वर्ल्ड मार्केटआव फाननो हागोन। आरो ओमफ्राय जोंनि हेन्डलुम डिपार्टमेन्टआ बे मार्केटनि दायित्वखौ लाखाबाय। जों माथ्र दानांगौल'सो आइजोफ्रा दानाय जिनिसफोरखौ मार्केटआव खालामगोन, मार्केट दिहुनना होगोन जोंहा बिटिआर सरकार। बेनिखायनो जों आइजोफोरखौ बेखौनो खावलायदों जे आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जि दानाय हुदा बेखौ जों फोथांफिननांगौ आरो जों खालि गावनि न'खराव नांगौ जिखिनि बेखौल' दानानै सन्तुष्ट' जायालाफानो जों मार्केटआव दिहुननो हानाय बेखौनो कमार्सियेल बेसिसाव
बिनि गेजेरजों थांना थानो हानाय बिदि सिमांजों जों दानायखौ सोलोंनांगौ आरो दिनै जों साबायखर होदों जे 300 आइजोफ्रा दिनै भैरबकुन्द समाजाव बेखिनि दावगाबोदों आरो बिथांमोनखौ नुनानै गोबाङानो ओंखारबोगोन आं आसा खालामदों। दिनैनि समाव दख'ना आर'नाइ बायदिखौ गुबुन रायजोआवसो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रासो दानाय दिनै गुबुन गुबुन मुं होनानै दिनै जों बे बिथिङाव बेखौनो बुंनांगोन जे जोंहा बिटिआर सरकार दाखालि बावैसो GI टेगनि गेजेरजों दख'ना आर'नाइया जे बर'निसो आरो गुबुना बेखौ दानो मोनलिया बे मोनसे माबाखौ मोनबाय फोरमानखौ जों मोनबाय बेनिखायनो अन्ततः गुबुन जायगानिफ्राय गुबुन हारिया दानाय बे बुस्थुखौ टटेलि जों दा टेकनिकेलि होबथानो हानाय आयेननि मोन्थाय मोनबाय बेखाय एबार मार्केटआव जोंहा डुप्लिकेसन फैनाय नंलिया आरो जोंनि नांगौखिनिखौ जोंनि मानसियानो दानांगोन जोंनि आइजोफ्रानो दानांगोन आरो बहाबाफोर मार्केटआव जों दख'ना बा आर'नाइ बा गामसा फाननांगौबा जों बर'फ्रा दानायखौसो जों फाननो हागोन बेनिखायनो जोंहा GI टेग मोनसे आइडेन्टिटि मोनखाबाय बेनिखायनो जोंनि मार्केटआव जोंनि बेसादा बिक्रि जागोन गुबुनफ्रा टटेलि ब्लक जालांगोन।